खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 17 नभेम्बर 2025 मायथाइ एबा 30 कार्तिक दान 1432 मायथाइ समबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै गावजों गाव फोथायनाया नोंथांनि देरसिन हाथियार जागोन। थाबथानाय खामानिफोरा गोख्रैथि मोनगोन आरो गोबाव समनिफ्राय सोलिबोनाय हेंथाफोरखौ बोखारगोन। नोंथाङा खामानियाव बाख्नायनाय मोनगोन आरो गोजौ मावख'गिरिफोरा नोंथांनि सानस्रिफोरखौ बेसेन होगोन। नोंथांनि नखरनिफ्राय मदद मोनगोन आरो नोंथांनि नखरनि आबहावायाव गोजोन थागोन। फरायसाफोरा गोदान दिथा मोनगोन। दावबायनायनिफ्राय मोजां खौरां फैनो हागौ। नोंथाङा उन्दुनायनि आंखाल आरो गोसोआरि मेंनाय मोनदांनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला गाब। वृषभ राशि। नोंथाङा नोंथांनि नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन आरो सोमोन्दोफोरा गोदै जागोन। नोंथांनि साख्रियाव दावगानायनि नेरसोन दं। जौगाथाय एबा राङारि मुलाम्फानि मिजिं दं। गोदान फुंखानिफ्राय रां खामायनो हायो। फालांगिरिफोरा गोदान रादाय खानो हागौ। न'आव माखासे धोरोमारि फोरबो जानो हागौ। गावनि जिउनि लोगोरिजों सम हगारनाया गोजोनथाव जागोन। गोजाम सानाय एबा जरानि जेंनाया जाफिननो हागौ। नेमबादियै ब्याम खालामनो सुबुरुन होनाय जायो। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गलाब गाब। मिथुन राशि। दिनै नोंथांनि खामानिया गोख्रै जागोन आरो नोंथांनि बिथांखिफोरा जाफुंसारगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। नखरारि जिउआव गोजोनखौ लाखिगोन। सोरजिलु हाबायाव गोसो गुदुं जागोन आरो गोदान सानस्रिफोरा मुलाम्फा जागोन। मोजां मोनलायनायनि सोमोन्दोआव गोदै जागोन। नाथाय फिसा-फिसौ गोरोन्थि बुजिलायनाया सोमोन्दोखौ दुंहाव खालामनो हागौ। बेनिखायनो संयम लाखि। गारि सालायनाय समाव जोथोन लानांगौ जायो। सावस्रियाव जौगानायखौ नुनो मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोथां आरो गुफुर गाब। कर्क राशि। दिनैनि साना मोजां जागोन। नोंथाङा नोंथांनि जिउ राहायारि नाजानायाव जाफुंसार जागोन। नोंथांनि रांखान्थियारि हालोदआ गोख्रों जागोन आरो गोदान खाबुफोर फैगोन। नखरनि आबहावायाव रंजानाय आरो थुलुंगाखांनाय थागोन। गोजाम लोगोखौ लोगो हमज्लायनाया मोनसे गोजोनथाव मोन्दांथि होगोन। नोंथाङा गावनि गथ'फोरनि सायाव गोग्गानाय मोनगोन, नाथाय रागा जोंनाय आरो हाखु-दाखु दाखालाम। नङाब्ला सोमोन्दोआव गावस्रालायनाय सोमजिहोनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय गेसजों सोमोन्दो थानाय जेंनाया असुबिदा सोमजिहोनो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 22 आरो खाफालगोनां गाबआ जादों गाइखेर गुफुर गाब। सिंह राशि। दिनै नोंथाङा फोथायनायजों बुंफबनाय जागोन आरो नोंथांनि सानस्रिफोरा मानसिफोरखौ गोहोम खोख्लैगोन। खामानियाव जोबोद मोजां दावगानाय जागोन आरो मावख'गिरिफोरा नोंथांनि नाजानायखौ बाख्नायगोन। सोरजिलु सानस्रिया गोदान खाबु लाबोगोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन, नाथाय सोरनिबा सोंखारिनाया नोंथांखौ जेंना खालामनो हागौ। फरायसाफोरा जाफुंसारनायनि नेरसोन मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय जानाय आदाराव सांग्रां जा। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफालगोनां गाबआ जादों सना गोमो गाब। कन्या राशि। खामानियाव बांनाय जागोन आरो नोंथाङा नोंथांनि नाजानायनि थाखाय नांगौ रोखोम बान्था मोनगोन। माखासे गोजाम थालांनाय रांखौ फैफिननो हागौ।
नखरारि सोमोन्दोआ जौगागोन आरो गोजोनथाव आबहावा थागोन। दावबायनाय एबा फालांगिया मुलाम्फा लाबोनो हागौ, नाथाय उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरा असुबिदा सोमजिहोनो हागौ। गावनि आदारखौ रेजें लाखि आरो स्ट्रेसनिफ्राय गोजानाव था। रां थिसननायनि सिगां सासे रोंग'साजों सुबुरुन ला। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गोमो गाब। तुला राशि। गोदान बिबानफोरा नोंथांनाव फैनो हागौ आरो बेफोर मुलाम्फा गोनां जागोन। खामानि थिलियाव नोंथांनि खस्थ'नि थाखाय नोंथाङा नांगौ रोखोम बान्था मोनगोन। फालांगिरिफोरहा मुलाम्फा जानायनि खाबु दं। नखराव गोजोन थागोन आरो जिउनि लोगोरिनिफ्राय मदद मोनगोन। नाथाय नारसिननाय एबा अलसियाया नोंथांनि खामानिखौ गोबाव खालामनो हागौ। गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनाया मुलाम्फा जागोन। सावस्रिया मोजाङै थागोन। यगा एबा मेडिटेशन खालाम। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सानजा खोला। खाफालगोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलाब आरो निला गाब। वृश्चिक राशि। रांखान्थियारि मुलाम्फानि मिजिं दं। फालांगियाव जौगागोन आरो गोदान खाबुफोरा नोंथांनि लामायाव फैगोन। सासे जर'खा सुबुंजों लोगो हमज्लायनाया मुलाम्फा गोनां जागोन। नखरनि सोमोन्दोआव फोथायनाया बांगोन, नाथाय रागा एबा अहंकारा खहा खालामनो हागौ। गोसो होना थिरांथा ला। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सानजा। खाफालगोनां अनजिमाया जादों 17 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोजा गाब। धनु राशि। नोंथाङा खाफालनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। जिउराहायारि बिथिङाव दावगानाय आरो मान होनायनि मिजिं दं। नखराव सुखु गोजोन फैगोन आरो गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया सुस्रांजागोन। बे साना फरायसाफोरनि थाखाय जर'खायै मोजां जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन, नाथाय बांद्राय फोथायनाया खहा खालामनो हागौ। बेखायनो गुरै लाखि। सावस्रिया मोजाङै थागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 10 आरो खाफालगोनां गाबआ जादों खमला आरो गुफुर गाब। मकर राशि। नोंथाङा मोनसे गोनां खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। खस्थ' खालामनाया फिथाय होगोन। नखराव गोरोबलायनाया बांगोन, नाथाय न'आव माखासे जेंनाफोरखौ लानानै जेंना सोमजिहोनो हागौ। गोजाम लोगोफोर एबा बाहागिफोरजों जानथायखौ फोजोबनो हागौ। सावस्रिया मोजां जागोन, नाथाय मेगनाव नारसिननाय थानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों सा-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें मुगा गाब। कुम्भ राशि। गोदान बिथांखिफोरनि सायाव खामानि जागायनो थाखाय बेयो मोनसे मोजां सम। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। नोंथांनि साख्रियाव गोदान खाबु मोनगोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन, नाथाय खामानि थिलियाव लोगोफोरजों दावराव-दावसि जानायनिफ्राय गोजानाव था। नखरारि सोमोन्दोआ जौगागोन। सावस्रिया सरासनस्रा, नाथाय बांद्राय नारसिननायनि जाहोनाव मेंनाय जानो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों खोला-सोनाब। खाफालगोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफालगोनां गाबआ जादों निला गाब। मीन राशि। साना जोबोर गोथार जागोन। आद्रा थालांनाय खामानिफोरा आबुं जागोन आरो गोदान खाबुफोर ओंखारगोन। नखरारि जिउआव गोजोननाय थागोन। मोजां मोनज्लायनाय जिउआ गोदै जागोन। फरायसाफोरा जाफुंसार जागोन। नोंथाङा धोरोमारि हाबाफोरनि फारसे गोसो जागोन। मोजां खौरांआ नोंथांखौ खुसि खालामगोन। रांखान्थियारि हालोदा जौगागोन। सावस्रिया मोजां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगा जादों साहा। खाफालगोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफालगोनां गाबआ जादों रेजें गुफुर गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।